नब कुमार सरनिया बुंदों 2020 नि BTAD नि इलेक्शनाव 100% देरहागोन होननानै बुंदों आरो लोगोसे बे गाव देरहाखांनायनि उनाव हाग्रामाखौ जेलाव सोगोन होननानै बुंदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों नब कुमार सरनियानि खोथा सावरायबावगोन आरोबाव। गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ मैया 50,000 साबस्क्राइबार खालामनानै गालांबाय। नोंथांमोना आंखौ एफाग्राब अनो होननानै आं सानाखैमोन। बेबायदिनो अनलांबाय थागोन होननानै मिजिंथिनाय जाबाय नोंथांमोननिसिम। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, नब कुमार सरनियाया बुंदों 2020 नि BTAD इलेक्शनाव 200% बिसोरनि पार्टिया देरहागोन होननानै बुंदों आरो लोगोसे बे बुंबावदों हाग्रामा महिलारिखौ जेलाव सोगोन होननानै बुंदों। आरो बे बुंबावदों BTC आव 19%ल' बर' रावखौ लिरनाय जायो बा बाहायनाय जायो होननानै बुंदों। আমি স্পষ্টভাৱে ক'ব পৰা হৈছোঁ যে এইবাৰ নৱশৰণীয়া বা নৱশৰণীয়া সমৰ্থিত আমাৰ যি দল সংগঠনবিলাক আছে সকলোৱে মিলি BTC কাউন্সিল আমি এইবাৰ দখল কৰিব পাৰিম। কিন্তু BTC অনলি 19% মানুহে একাডেমিকেলি বড়ো ভাষাটো কৈ বা লিখে তেওঁলোকে বা ব্যৱহাৰ কৰে, কিন্তু 81% মানুহৰ 99% মানুহে তাত অসমীয়া ভাষাটোকে নিজৰ লেখা মেলা বা চৰকাৰী হিচাপত তেওঁলোকে ব্যৱহাৰ কৰে। मानो होनोब्ला बेहाय 19%ल' जुदि बर' रावखौ रायलायोबा जोंनि BTC आव 19%ल' बर' मानसिफोरा बर' रावाव फरायहोयो बा लिरहोयो, अब्ला 81%आ बबेयाव गोमाखो? ना जोंनि बे BTC आव 19%ल' बर'फोर दं? ना बिसोर बर' रायलायला? ना बिसोर गुबुन हारिनि रावावसो रायलायो? बेखौ आं जेबो मिथिया, नाथाय बे सिरा सरनिया बुंदों BTC एरियायाव 19%ल' बर'फ्रा बर' रावखौ बाहायो बा लिरो होननानै बुंदों। दा बेखायनो आं बेखौ खोनानानै गोबां दुखु मोनदों आरो लोगोसे बे बुंबावदों बड'लेण्डआ जानो गोनांखामोन होननानै 2015आवनो जानो गोनांमोन होननानै बुंदों। नाथाय बेखौ नंगौना नङा जों मोजाङै मिथिया। गावहा MP सिट मोननाय लोगो लोगो बड'लेण्डआ जानो हायासै होनना गावहा बुंदों। दा आरो बियो BTC इलेक्शनावबो 200% देरहागोन होननानै बुंबावदों। दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि इलेक्शन पार्टी जेरै UPPL बा BPF पार्टी बिसोर जमा जानांगोन, खौसे जानांगोन, अब्लासो जोंनि BTC एरियाखौ बिसोर सामलायबाय थानो हागोन। नङाब्ला जोंनि बे BTAD एरियाया हिरा सरनियानि आखायाव थांसिगोन। गोबां दुखुनि बाथ्रा जागोन। जोंनि बर' रायजो राजाफ्रा गाबनो ना मिनिनो जागोन जेब्ला बिसोर देरहाखांनायनि उनाव। दा बेखायनो दा साननो गोनां टाइम दं, दाबो समाय दंबावो, नै मास मोनब्रै मास मोनबा समाय दंबावो। बेखिनियावनो साननो गोनां बाथ्रा। जुदि जों खौसे जायाब्ला जोंनि बे BTC एरियाया, जोंनि बे BTC सरकारा गुबुननि आखायाव थांनो बारा गोबाव गैलिया। गुबुननि आखायाव थांखांनानै जों सानबाय थानो समय मोनगोन मोननायालाय, नाथाय दा समायनि आंखाल, दा समखौ ओरैनो दोनबाय थाजाया। जों गासिबो खौसे जादों, लिडारफ्रा खौसे जानांगोन। जोंलाय मा, जों खौसे जादों होनना बुंनानै मा जानो? जुदि लिडारफ्रानो खौसे जानो गोसो गैयाबा आं बुंनानै मा जानो? जों बर' रायजो राजाफ्राथ' खौसे जानायखौ लुबैखायो, नाथाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि इलेक्शन पार्टी जेरै UPPL बा BPF बिसोर सानैजों खौसे जानायनि खोथाखौनो दाबो सावरायाखै, दासिमबो गैया। नै इलेक्शना जागायनो बारा गोबाव गैला, मास मोनथामसोल'सै। बे मास मोनथामनि गेजेराव जुदि खौसे जानो हाया अब्ला सिलिंखार हांगार जालांसिगोन जोंनि बर'फोरनि रायजोआ। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ, जायबा नब कुमार सरनिया मा बुंदोंमोन बेनि बागै। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। A nation of peoples has the right to rebel, right to fight, including right to use force.